खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड'लेण्ड चेनेलाव आं बारनाय जाबाय लोगोसे दिनै जोंनि गामियावबो बैसागु बोथोरखौ बरायनायजों लोगोसे बैसागु मोसानाय हाबाफारिखौ लादों दा गामि गामि मोसागासिनो माखासेया मोसागासिनो देग्लाय इसेबां मोजां जायासै लोगोफोर नांगौ बायदि जानाय नंला आरो नोंथांमोना नायबाय थादों माबायदि जोंना बैसागु मोसानाया जोबथारसिगोन न'खरसे ल'थारसै बे जोबहां जाबाय जोबनाय लोंनायाव लाहार बैसागुनि लोंबाय मालाय लोगोफोर जोंना बैसागु मोसानाया जोब्बाय दायो न' फारसे आगान सुरबाय बयबो रां बारां जोब्बाय जोबोद मोजां जाबाय मोसाबाबो अहायाखैमोननो लोगोफ्रा मोसागासिनो लामा सामानो